जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे दावधारा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बेन्दोङाव थानाय नैबे दावधारा सकआव दावधारा एमइ स्कुलनि नैबे साखाथियाव गंसे फिसा कमिउनिटि हल दङ। नैबे सिङाव देबजित स्वर्गियारि आरो कृष्ण गयारि होननाय सानै सुबुङा ड्राग्स जानायजों लोगोसे गुबुननो फानबाय थादोंमोन। बे समावनो जोङो नैबे ओनसोलनि फंबायमोना उन्दै उन्दै इउथ्सफोरा बिथांमोनखौ नुबाय थादोंमोन। नुबाय थानायनि समावबो बिथांमोनखौ हमनो साहस जायाखैमोन। बै समाव सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खौरां हरनानै जोंनि दखरा एबसुनिफ्राय खमैबो जोङो सा 30सो लाइमोनफोरा फैनानै आवग्रिजोबनानै बिथांमोनखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे जोङो खमैबो 25सो कन्टेनार दंमोन। खालि कन्टेनारफोरा जाहैबाय 15था मोनदों आरो बिनिनो 1 ग्रामनि पाउडारनि मोनसे ड्राग्सखौ जों मोननो हादों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो आवग्रिनानै हमनानै पुलिसनि आखायाव नैबे सिमला थानानि असि बिथांजों कन्टेक्ट खालामनानै बिथांनि आखायाव जोङो गथायनो हादों। बबेनि आरो मा मुं होननानै बिसोरनि सिनायथिखौ मा फोरमायगोन? बिथांमोना देबजित स्वर्गियारिया मसलपुर बरिमुगनि आरो कृष्ण गयारि मुंनिया नैबे दावधारा सकनि साखाथियावनो गामिया। दा बिथांमोनखौ बबेयाव दैथायहरगोन होनना फोरमायगोन? बिथांमोनखौ आयेननि राहा बायदियै जोङो खाथिनिनो जि असि बिथां पुलिस थानानि आइसि बिथांनि आखायाव जों गथायनाय जाबाय। फालांगिफोरबो मावोना गावसोरनो जायोमोन? खोनायाखै? फालांगिफोर मावोना गावसोरनो जायो? बिथांमोना गावसोरबो जायो। सासेया कृष्ण गयारि मुंनिया आरो बे सासेया फालांगिल'मोन, बिथाङा जाया। देबजित स्वर्गियारिया फालांगिबो खालामो। बिथांमोनखौ दा असिया सार्च खालामगासिनो, सोंगासिनो दङ, सेग्रोमगासिनो दङ। बिथांमोननि आखायाव हरनानै जोङो हगारना होनाय जायो। बबेनिफ्राय लाबोनाय बिसोरो फालांगि मावोमोन? बिखौ बबेनिफ्राय लाबोनाय बिथांमोनाव सोंनायाव जोंनो खिन्थायाखै। जिहेथु नोंथांमोना दिनै बे बिथांमोनखौ जयेनलि हमदों नामा? जोङो नैबे दावधारा इउनिट एबसु आरो सिके दखरा एबसु जोङो लोगो नांनानै बिथांमोनखौ आरो लकेलनि जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरजों जोङो जयै लोगो नांनानै बिथांमोनखौ हमनाय जादों। जिहेतु नोंथांमोना दि बे ड्राग्स फालांगिफोरखौ हमबाय, जिहेतु सोरबाफोर जुदि बेफोरबायदि खालामबावोबा बेनि सायाव माबा मोनसे खावलायहरगोन? आरो फिन बेफोरबायदि सोरबाफोर लकेलाव जुदि जायोबा जोंनि सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोरलैयै नागारनाय नङा। बेखौ जोङो बेबायदिनो रायजोनि मदद लानानै आरो जोंनि समाज सिबियारिफोरनि मदद लानानै जों बेखौ हमनाय जागोन आरो असिनि जोङो गथायनाय जागोन। जों राहाफारि बायदियै जों राहा लानाय जागोन। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पायनार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पायनार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पायनार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।